खुलुमबाय, आंनि मुङा गेरेमसा ब्रह्म। आं आजमल सुपार 40निफ्राय कचिं लानानै 2 बोसोर कचिं लानानै JW एडभान्सआव स्टिरिं 671 लानानै IIT इन्दराव सेलेक्सन जादों मेकानिकेल इन्जिनियारिं ब्रान्चआव। आं गाबोननो थांसिगोन इन्दराव। फरायनाया ओरैनो गोसो होनानै फरायदोंमोन। फरायनायाव आंनि न'खर बाबा ओमफ्राय मास्टारफोर, इयुनाव आं सासे इन्जिनियार जानो सानदों। थांनायाव दा जेबोलाय गोनो गोथो जायाखैमोन। गाबोन थांसिगोन। जोंना इनस्टिटिउट हिसाबै आजमल सुपार 40आ गावनि रुल दंखायोमोन, सानसेयाव 6 घन्टा फरायनाय। दिनैनि नैबे समाव जोङो नैबे पर्बतजरा ओनसोलनि सिङाव थानाय मंगलाजरा बंसिजरा गामियाव फंबाय गेरेमसा ब्रह्म, बिथांनि बिफा बिस्मित्रा ब्रह्म, दा फंबाया आजमल सुपार 40 कचिं सेन्टारनिफ्राय बिथाङा 2 बोसोर कचिं लानानै JEE मेन्स एग्जामखौ बिथाङा 96.02 पार्सेन्टाइल लानानै बिथाङा ST रेंक 671 रेंकआव बिथाङा पास जानो हाबाय। दा बे खौरांखौ मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनदों। दा बिथाङा पास जानायजों लोगोसे बिथाङा IIT इन्दर मध्य प्रदेशआव बिथाङा मेकानिकेल इन्जिनियारिं कर्सआव बिथाङा सेलेक्सन जाबाय। दा बिथांनि बेबायदि सेलेक्सन जानाय खौरांखौ मोननानै जोङो जोबोर गोजोननाय मोनदों। दा बेजों लोगोसे बिथाङा उन्दै समनिफ्रायनो जोबोद मोजाङै फरायबोदों। बिथाङा मेट्रिक आनजादावबो सेन्ट पल्स इंलिश मिडियाम स्कुल बासबारिनिफ्राय बिथाङा गासैबो आयदायावनो लेटार लानानै बिथाङा मेट्रिक आनजादखौ जोबोर मोजाङै उथ्रिसारदों। दा जायनि थाखाय बिथाङा दिनैहाय JEE मेन्स एग्जामखौ बिथाङा 96.02 पार्सेन्टाइल लानानै बिथाङा पास जानो हाबाय। दा बिथांनि बे पास जानायखौ जोङो मंगलाजरा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे मंगलाजरा दखरा बर' समाज आफादनि आफादगिरि बिथांजों जों खौसेयै दिनै बिथांखौ बिथांनि न'आवनो फैनानै फंबायखौ जों बरायफैदों। लोगोसे जोङो बेखौनो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय जोङो बिथांखौ साबायखर बावनो लुबैदों जे बिथाङा जोंनि ओनसोलाव गिबि खेबै JEE एग्जामाव बिथाङा पास जानो हानानै जोंनि ओनसोलखौ आरो गामिखौ गोबांथार जौगाहोनाय लाबोगोन आरो इयुनावबो जोंनि बर' हारिनि मोनसे गोग्गानाय सासे सुबुं जानो हागोन, बेखौनो जोङो मिजिंथिनाय थाबाय।